हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होलांगोन होननानै सनाफोर भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय ओमफ्राय आंनि चेनेलाव दिन्थिया सोरबा गोदान नायसनना प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्रायो लाइक कमेन्ट होलांदो ओमफ्रायो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरो लोगोफोर साहा फुदुंबाय आंहा साहा लोंनोसैलाय लोगोफोर जि साइज साहा फुदुंबाय आङो साहा फुदुंबाय लोगोफोर नै आंहा साहा लोंनोसैलाय नै साहा लोंसै जोंहा लोगोफोर जोंहा नै साहा लोंसै आरो जोंहा गोथाव साहा लोंबाय आरो जुनारफोर नै ज' नै गासैबो दंफैयो आरो जोंहा ज' साहा लोंबाय आरो ओरैजाय नानियाबो लोंगासिनो आरो नै ज' साहा लोंदों जोंहा लोगोफोर नै सनाफोर आंहा दिनैहाय नै खांख्राइ मेलेमजों मैथा बांगाल ओमफ्राय नै थारुनजों अमा बेदर नै संनोसै सनाफोर आंहा गोथाव खांख्राइ मेलेमजों मैथा बांगाल एसे गोथाव मोनो आङो नै दा आङो बेखौनो संसै सनाफोर खांख्राइ मेलेमजों मैथा बांगाल ओमफ्राय नै थारुनजों अमा बेदर बरिया गोथाव संसै टेस्टि नै लोगोफोर आंनि खाजिया दिनैना लोगोफोर संनोसै आरो नै थाव सेरबाय आङो थारुन संग्रोनोसै थारुनखौ होसननोसै आरो सनाफोर दा हालदै होनोसै आङो मोजां एवथ्रमबाय आरो दसे संख्रि होनानै दा नै हालदै होनानै दसे एवथ्रमनानै दै होनोसै लोगोफोर दसे खोबहाबनानै दै होनोसै लोगोफोर आंना एवथ्रमनाय जाबाय आं दा दै होनोसै दा रुइबाथाय बेदरखौ एवनानै होनोसै आङो थारुन रुइबाथाय बेदर एवथ्रमनानै होनोसै आरो अमाखौ दा खोबनानै दोनथ'नोसै रुइजासे लोगोफोर हरनि आं दा मैथा बांगाल एवनोसै मैथा बांगाल आं दा मैथा बांगालखौ सेनेनि जब्ब' होनोसै लोगोफोर मैथा बांगालजों खांख्राइ मेलेमजोंखौ दै होनानै दोनबाय आरो ओमफ्राय दा बेखौ एवग्रोबाय साहा होआ हालदै एसे होबाय लोगोफोर लोगोफोर आंना एवथ्रमनाय जाबाय दै होनोसै आं दा नै
दै एसे होनानै फोमोनसै। दै होबाय आं दा लोगोफोर खोबहाबनानै दोनसै मोनजासै दा मोनबासै दिन्थिसिगोन आङो। लोगोफोरा थारुना रुइबाय नै आं थुग्लिनोसै। दसेनो मोनो आरो सावन थारुनखाय न'नि सावन थारुन। लोगोफोर मैथा बांगालजों खांख्रायाबो मोनबायानो दै रानबाय। मैथा बांगालजों खांख्रायाबो मोनबाय सनाफोर। नै लोगोफोर थारुनजों अमा बेदरा मोनबाय नै लोगोफोर बरिया टेस्टि जाथारबाय। थारुनजों अमा बेदर गोरान दिनैना। मोनबाय सनाफोर। नै लोगोफोर ओंखाम जानोसै आंहा नै मैथा खांख्राइ थारुन मुरि घन्ट एवनाय। मैथा बांगालजों खांख्राइ।